सालबारि ओनसोलाव बयजोंबो मिथिजाग्रा सासे समाज सिबियारि बिथाङा गावनि रां खरसा खालामनानै मुवा बेसाद राननानै होदों। सालबारि ओनसोलाव बयजोंबो मिथिजाग्रा सासे समाज सिबियारि लोगोसे एस.टी. जाबिर्स इंलिश स्कुलनि बिगोमा नवीन गयारी बिथाङा 21 नं सालबारि बियाबनि माखासे ओनसोलाव गोग्लैनाय गोबां रायजो राजाफोरखौ हारि माहारि फाराग लायालासिनो सुखु दुखुनि समाव एबा दैबानानि समावबो गोबां खौरां लानानै मदद होबोदों आरो बेफोरबायदिनो दिनैबो खौरां लानायजों लोगोसे खत्रेजार, नरसिंबारि, एलेंबारि बायदि दाब दाब जायगायाव रायजो राजाफोरनो गावनि रां खरसा खालामनानै जाग्रा मुवा सिनि, आटा, मेगि बायदिफोरखौ राननानै होदों। लोगोसे फैगौ समफोरावबो गावनि हानाय बादियै रायजो राजाफोरखौ मदद खालामलांबाय थागोन होननानै मिथिहोदों। खुलुमबाय, आंनि मुङा नवीन गयारी। आं बे सालबारि हालामनिनो सासे व्यक्ति। आङो दिनै बे कुत्रिजार गामियाव, कुत्रिजार एलेङामारि बेखिनि गामियाव आङो इदनि असिला लानानै दिनै मोननैसो बेसाद राननो फैदो जानाय लोंनायनि। आङो खोब खम बिबांनि होनो हादों। दुखुनांथाव खोथा, आंनि केपासिटि बायदियै आं दिनैनि बे मुवा बेसादफोरखौ राननाय जाबाय आरो बेजों लोगोसे आङो दा गुबुन गुबुन गामियावबो थांबावगोन। मोननै मोनथाम जायगायाव प्रग्राम दंबायो। बेल' नङा, आं सिगांनिफ्रायनो गोबां मानसिनो हेफाजाब होनानै गोजोननाय मोनो आरो सुखु दुखु बयजोंबो थाफानो मोजां मोनो। मानसिखौ अननानै आं गोजोननाय मोनो आरो हेफाजाब होनानै। दैबाना बावैसो सिगां जादोंमोन, गोबां खहा जालांदों। बे समावबो नोंथाङा रायजो राजाफोरखौ खौरां लादोंमोन नामा? निस्सय, आङो थांनाय सारा आसामावनो मोनसे दैबानानि ढौ फैदोंमोन। बे दैबानानि समावबो आङो बे जोंनि एलेङामारि खिनियावबो आरो जोंनि दुरामारि बर' गामि बेखैजाबो जादोंमोन नालाय, खिन्थु आङो गुबुनाव थांनायाखै, एलेङामारि खिनियाव फैदोंमोन आरो। गोबां उसुबिदानि थाखाय आङो गोबां जायगायाव बेरायनो हायाखै, बिनि थाखाय आङो खेमाहा बियो। बे फोरमायगोन। रायजो राजानो आङो मोननैसो जाग्रा बेसाद होदों। बेनो जाहैबाय नारिखल, आरो बिथांमोना पायक ना मा बानायनानै जानो मोजां मोनोनो। बेखायनो आंबो बेखिनिखौनो होनो फैदों आरो नारेंखल, आटा, सिनि बेफोरबायदि बेसादखौ रानदों आरो। जिहेतु नोंथांखौ बे सालबारि समस्थियाव मिथियो सासे समाज सिबियारि हिसाबै, आरो नोंथाङा सासे सेन्ट जेभियारनि सासे मालिक होननानै, फैबाय थानाय समाव नोंथाङा बे बियाबाव गोबां जुदि रायजो राजानि माबा मोनसे जेंना जेंसिजों दैबाना लोमनानै खहा जायोबा बे रायजो राजाफोरनो माबा मोनसे राहा होबावगोन नामा नोंथां? बेखौ एसेबां गोथौहालागै आं बुंनो हानाय नङा। दा आङो राजनिटिकेलि आङो पलिटिकेलि बेयाव माल राननो फैयाखै। आं सासे MCLA बो नङा, सासे EM बो नङा, सासे TCLC चेयारमेनबो नङा, आरो माबानि बिखिनि मा होनोमोन बेखौ, चेयारमेनबो नङा, मेम्बारबो नङा। आं नंगौ, आङो सासे कर्मि UPPL दोलोनिनो। आं गोबां समनिफ्रायनो UPPL दोलोआव खामानि मावबोबाय दं। बिनि सिगां आङो PCDR हिसाबै खामानि मावदोंमोन, एक्टिभ कर्मि हिसाबै। आरो बिनि सिगांबो आङो जातिनि हारिनि खोथा लानानै एबसुखौ गोबां हेफाजाब होबोदों आरो। बेखिनियानो। जोबथारनायाव आं बेखिनिखौनो बुंनो सानो, भगबाना, इसोरा, आल्लाया जुदि आंखौ बेबायदियैनो गुफुं देहा लाखियोब्ला, हेफाजाब होयोब्ला, आं बेबायदिनो गासै मानसिजों नुजाथिगोन आरो गासै मानसिखौ खबर लागोन, बयजोंबो सोलिगोन, बेखौनो आं बुंनो सानो।